गावनि फिसायखौ गारनानै खारदों पिंकी ब्रह्मआ। सनितपुर जिल्लानि 2 नं पलागुरि गामिनि निरजित बसुमतारीनि बिसि पिंकी ब्रह्मआ थांनाय माखासे सानफोर सिगांनिफ्राय न'निफ्राय बहाबा खारनानै दं। निरजित बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला गावसोरनि जुलि जानाया 3 बोसोर जाबायमोन। फिसाय निरजित बसुमतारीया जेरावखि थाङा मानो न'आव फैफिननो खावलायदों गावनि बिसि पिंकी ब्रह्मखौ। लोगोसे सोरबाफोर बहाबा नुसनबायदोंब्ला 9954250745 नम्बराव खिन्थाहरनो खावलायदों निरजित बसुमतारीया। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं सारमोनखौ आङो खुलुमनाय जासिग्रोयो। आंनि गामिया राङापारा सारिदुवार 2 नं फुलुगुरि। आंनि हिन्जावा गोमानानै दङ पिंकी ब्रह्म, गामिया 1 नं जलफुख्रि, डिस्ट्रिक्टआ उदालगुरि। दायो सोरबाफोर नुदोंबा बेखौ अननानै हमनानै दोन, खबर हर। खारनाया 18 तारिख मेआव खारदों। 10ता बाजिनिफ्रायनो मबाइला अन खालामबाय थायो, ओमफ्राय आंनि फनखौ रिसिभ खालामा। आरो लोगोसे बिफानि मुङा बिन'द ब्रह्म आरो बिमानि मुङा भबानि ब्रह्म। आंनि हिन्जावनि बिमा बिफानि नामा गामिया जलफुख्रि, 1 नं जलफुख्रि, डिस्ट्रिक्ट उदालगुरि। आङो अननानै मोजाङै मोजां फैफिननानै रिकुवेस्ट खालामदों आंनि हिन्जावखौ आं बजबना लाफिनगोन। बेनो आरो आंनि बुंनांगौआ। आरो लोगोसे 10,000 फैसाबो लांफादों आंनिफ्राय, बेगाव दोननाय फैसाखौ लांखोमादों सिरि। दा बहा थांदों खबर गैया। अननानै खबर हर सोरबाफोर नुयोबा। गोजोन्थों।